ब्राउन्स मेडेल मोनलायलायनाय गथ' आरोना बियो गोबां टेलेन्टेड रिलेसना गोजान जायो आरो जाय रिलेसना हिनजाव आरो हौवानि गेजेराव जायो बै बुस्थुआ गैया जायो माने गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांजोबगोन होननानै मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै मैया सानसे जाबाय दाख्लैयो सुनिबारमोन नामा आंनाव मोनसे फन फैदों आरो माने गुबुन हौवाजों माने हिनजावा खारलांनाय दा आंखौ बिनि सायाव भिडिअ खालामनो थाखाय खावलायहरदोंमोन ओमफ्राय आं बुंदों बिनि फारसे आं भिडिअखौथ' बानायगोन नाथाय आं एसे आलादा रोखोमनिसो भिडिअखौ खालामगोन होननानै बुंहरदों आरो आं दे जागोन जेबो नङा नों जायखिजाया बानायबानो जाबाय होननानै आंखौ बुंहरदों दा बबेनिमोन मामोन आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाला आंनो फन हरना खिन्थाहरदोंबा एसे गोजाननिफ्राय खिन्थाहरदों खामानि मावनो थांनाय आरो मानसिया दा आं सोंबाय नोंसिनि न'खरावलाय माबोरै ओरैनो खबरफ्रालाय होननानै माबायदि ओरैनो हालोदफ्रा होनना सोंबाय 2 बिगासो दङ हा बिनिनो एसे एनै बारि दं ओमफ्राय हा न' बाङावनो एसे थाखायो जायगाया जाखिनि दं बेनो आरो होननानै बुंहरबाय आरो बियो अब्ला आं सानबाय ओमफ्राय बुंबाय बियो थाखा फैसाखौबो आं हरा नङा बहुत हरो आंनि लोगोफोरा जेसेबां हरो आं बिनिख्रुइ बांसिन हरो होननानै बुङो बियो माने खमैबो 15-25 नि गेजेराव आं फैसा हरो आंना सेलारि फिक्स सेलारियानो 20सोआ फैखायो ओमफ्राय ओरैनो अभार खामानि मावनानै मानानै बिदिनो 30 गाहामनि एसे बारासो जाहैदों आरो हरनाया एसे एनै खामायनायफ्राबो मोजांखाय जानायफोरखौबो गावबो एसे मोजां जायो होननानै बिदिनो 15-25 नि गेजेराव 20 गाहामखौ हरो जाहैदों आरो गाव दा बिनि गेजेरावबो मानो खारखो होननानै बुंहरदों दा बेनि सायावनो आंखौ भिडिअ खालामनो बुंहरदों आरो माने बियो दा बेनिखायनो आं बेखौ लानानै फैदों बे भिडिअआ लाइमोनफोरनि थाखाय गोबां इम्परटेन्ट जागोनखौ आं सानो नायोब्ला जे जोङो खारबाय हिनजावा नाथाय गासैबो सुबुंना हिनजाव खारजानाय हौवाफोरनो बा हौवा माहारिनो हिनजावखौ नांफिनगौ जायो जायनि जाहोनाव जोङो निउस मिडियाफोराव इउटुबारफोरनो खबर हरनानै भिडिअ खालामनो थाखाय जों खावलायहरो आरो जेनेबा ना नाथाय बिनि गेजेराव जों मालाबाबो सानफेराखै खोमादां सोरबा बायदिया बैसोर जायफोर दा बेफोरबायदि माने प्रब्लेम जायो आदाया माने भिडिअखौ नायदोंबा गाज्रि मोननो नाङा बुजायनाय बायदिसो थांगोन नालाय ओमफ्राय बुंबाय जेनेबा जुदि बिदिब्ला जों मानि थाखाय जों जादों बेफोरखौ जों साना खोमा होननानै आं सानो आरो एसे एनैखौ जे मानि थाखाय खारदों मादों बेफोरखौ आरो ना दा नांगौखौथ' जोंनो नांफिनगौ जायो हिनजावखौ दायो माने जोङो जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो जे न'खरखौ मोजाङै सामलायाथों मानो गथ' गथायखौ इंलिश मिडियामावनो सोनो हायाथों मानो जानाय लोंनायखौ मोजाङानो जाहोनो हायाथों मानो हिनजावफोरखौ नाथाय गोजानाव थानानै खामायनानै हरनायाव जोंहा मोनसे बिसि फिसायनि गेजेराव मोनसे रिलेसना गोजान जायो आरो जाय रिलेसना हिनजाव आरो हौवानि गेजेराव जायो बै बुस्थुआ गैया जायो माने मेगननिफ्राय गोजानब्ला गोसोनिफ्राय गोजान जानो बेसेबांथो गोबाव बेफोरबायदि मोनसे खोथाया आरो माने दा बै रिलेसननि थाखायनो माने बैफोरबायदिया बांसिन जायो होननानै आं सानो जेराव माने हौवानि खामानिखौ हिनजावा मावनो गोनां जायो हौवानिखौ हिनजावा जेराव खिथाया मानो संनाय खावनायखौ हिनजावनि खामानिखौ संनानै जानो गोनां जायो हिनजावाबो माने रायजोनि खामानि जियानो जा हौवानि खामानिखौ मावनो गोनां जायो जायनि जाहोनाव टाउन सहर थांनाय बायदिसिना खामानि मावनायाव गोबां रोखोमनि सुबुंफोर लोगो मोनो सावरायनो गोनां जायो बाथ्राफ्रा समावहाय बेफोरबायदियावनो गुबुन एंगेलजों थाङो आरो दा बैफोरबायदि जायो होननानै आं सानो माने जुदि जों संसारखौ जादोंब्ला जों माने बिसि फिसायनि गेजेराव नों हाया आं हाया बेबायदि जानायखौ लुगैयो आरो आङो दा बिदि जानोब्ला जों मा जानांगोन जों लाइमोनफोरा गिबि जुलिनि सिगां जों खामायग्रोनानै लानांगोन मोननै सोदोबखौ अरायसम गोसोआव लानांगोन जे जेनेबा आं हाबा जानो सम जादोंना जायाखै हागोन ना हाया बेखौ आरो हाबा जाखांनायनि उनाव आं जाहोनो हागोन ना हाया न'खर सालायनो हागोन ना हाया न' दानो हागोन ना हाया आं नै बे खोथाखौ साननानै हाबा जानाया मोजां आरो दा जुदि जोङो खामायोब्ला थाखा फैसा जुदि खामायनानै लायोबा बारि बागान हा बोरि गायग्रा हा बेफोरखौ जोङो इनकामनि सर्स बर'नानै लायोबा जों माने गुबुनाव थांनो गोनां जाया जोंनि माने हिनजावनि खामानि हौवानि खामानिखौ जों अनलायलायनानै मावनो हायो आरो जेनेबा संनाय खावनाय हेफाजाब होलायलायनो हायो आरो जों दा बैबायदि बुस्थुआ गैया जायो आरो बेलेगाव थांनानै खामानि मावहैयोब्ला
ओंखायनो मास्ट बि माने इनकामनि सर्सखौ लाइमोन बैसोआव बानायग्रोनानै लायोब्ला आं मोजां होननानै सानो माने हाबा जाखांनायनि उनाव जोङो जेने थेने बिमा बिफायाथ' होसिगोन थाखा फैसा गैयिनि जाउनाव हिनजावखौ जाहोनाय लोंहोनायनि खेथ्रआव माने बेलेगाव थांनानै खामानि मावहैनो गोनां जायो सेंग्राफ्रा हौवा माहारिया आरो जाहाथे बैफोरबायदिया जाया नैबे आरोना ओंखायनो लाइमोनफोरखौ आं आसा खालामो जेनेबा एसे माबायोबा सानै हयै हो हाबा जायोबा मोजां दा जोंनि लाइमोनफ्राथ' गारि घरा लानानै बेलेगाव बेरायहैसिगोन आल्थु फाल्थु खालामसिगोन समखौ ओरैनो बारहोहरसिगोन उनाव लामा सामाफ्राव गोसथोलायसिगोन सोरखौबा लोगो मोननानै फुजा मेलाफोराव मोजां गाज्रि मिन्थिला आरो गाव सोलिनो हानाय हायैखौ जेबो थालखौनो लायालासिनो लाबोसिगोन बिमा बिफाया जेने थेने हाबाखौ होनांसिगोन नाथाय जाहोनोथ' गावनो जाहोनांगोन ना बैफोरखौ साननानै माने बेलेगाव थांनानै न'खरफोरखौ सलायनो गोनां जानानै फैयो आरो बे आदाया भिडिअखौ नायदोंबा दुखु दामोन माने बाथ्राया एसे बेलेगसो जाबाय माने आं बिदिनो होनखादोंमोनखौ आं माने भिडिअखौ बानायबाबो आं बेलेग लेभेलनिसो बानायगोन होननानै दा जोंनि ससियेल मिडियायाव मोनसे गोबां माने माबा जादों भाइरेल जादों जेसिबि सालायनायनि उफाय गैयैयावसो सालायदों गोबां माने साननो गोनां माने दुखुबो नांदों आरो सासे आइजो माहारिया इसिबांसिम डेभेलप खामानि मावनो हायो बेखौ नुनानै गोबां माने मोजांबो मोनदों आरो बिसोरनि न'खराव बिमायाबो दं गैया नङा जेनेबा फिजिकेलि स्ट्रं नङैनि जाउनाव बिफाया कर्नाटकआव खामानि मावोखाय गथ'फोरखौ लानानै लाहैदों आरो माने दा बेवहाय बिफाखौ हेफाजाब होनो बेबो सोलोंबाय जेसिबि सालायो फरायनाय लिरनायबो दङमोन जाहैदों 6 थाखोसिम फरायदोंमोन नाथाय आसा थाबाय आरो गोबां दुखुनि बाथ्रा आरो जों फारसे बक्सिं ना माने कंफुबो गेलेयोमोन जाहैदों आरो जेराव गेलेनानै ब्राउन्स मेडेल मोनलायलायनाय गथ' आरोना बियो गोबां टेलेन्टेड दा आङो मोनसे आपिलसो खालामनो सानदों जोंनि गभर्नमेन्टखौ जोंहा बिटिसिआव मोनसे जोंहा दंखायो नालाय एसोसिएसनफोर आरो गोबां हारिनि आफादफोर दङ बैफोरखौ नायनानै गेलेग्रायाव लांनानै गेलेहोफिननानै फरायनाय लिरनायखौबो कन्टिनिउ खालामहोफिनोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो आरो जोङो ओरैनोबाबो गुबुन गुबुन माहारिफोरखौसो गुबुन गुबुन हारिफोरखौसो गोबां नायनायबो जों नुयो बेफोरबायदि सासे अनाथ जाय बिमा बिफा दंबाबो गैयै बायदि बैफोरबायदिखौ हेफाजाब होयोब्ला मोजां खरसाखौथ' बिमा बिफायानो बानायखागोन माखासे मानोखौ जास्ट जों बेनो लामाल'सो दिन्थिना होनांगौ नालाय दा बैखौ मावजानो आं लुगैदों बे भिडिअखौ आङो बेंलाय ब्रादारनाव बिहरदोंमोन फुंनि समाव फन खालामनानै क्लिप बिहरदोंमोन आङो माने बिथाङा क्लिपखौ माने भिडिअखौ दानबाय जाहैदों माबानिखौ केमेरानिखौ ओमफ्राय आंखौ बुंहरदों बियो जे नोङो भिडिअनिफ्रायनो क्लिपखौ ला आं जेबो नङा आं जेबो साना होनना बुंहरनायखाय आं लाबाय बेंलाय ब्रादारा नायदों जानो हागौ आं खिन्थाहरदोंमोन ना एन एभ्रिथिं निउज बे आंनि चेनेल होननानै गोदानसो बेनो आरो दा जोंनि गेजेराव बे ओंखायनो आं माने आं बिनि फारसे जेबो बुंनो हाथ'ला माने प्राउड फिल मोनदों आरो जेनेबा इसिबांसिम खामानि मावनानै दिन्थिनायखौ आरो बेनो आं आपिलसो खालामहरगोन जे गभर्नमेन्टखौ एसे हेफाजाब होयो नामा बेफोरबायदि होननानै जेनेका गुबुनफोरखौ गुबुन टाइमाव जोङो गुबुन गुबुन खेथ्रआव जों हेफाजाब होबोदों बेबायदि होजानो आं लुगैयो आरो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै बेयो आंनि सुंद' मोनसे आंनि फारसेनिफ्राय बुंफोरलुमोन लाइमोनफोरा मास्ट बि माने बुजिनानै खामानिफोरखौ मावलाङोबा आं बेखौ मोजां मोनगोन आरो एसेनोसै जै बर' हारिनि